khasibari baptismखौ खावलायनाय बायदि बिथांमोना दैफां दखरानि जिउमायारि लाज्लायनाय जुथुमायाव फैनाय सुबुंफोरनि लागै मोनसे इसोर सिबियासालि समायना बे सालिखौ जोंनि लागै बानायना दोनदों। बेखौ जों बेयाव जिरायनायनि सिगां सेथियावनो जों बेखौनो थि खालामबाय आरो बेखेवनो थाखाय जाहा मानगोनां रन्जित दैमारि बुहुमगिरि सेसाबांनि बाप्टिस्ट गिर्जानि बिथांखौ होखानाय दोङो। बे होखानाय बायदि बे समाव बिथांखौ बे बेखेवनाय खामानिखौ बिथांनो होनायनि सिगां बे समाव बिथांखौ जोंनि दैफां दखरानि आफादगिरिनि गेजेरजों बरायना लानो आं खावलायनाय जाबाय। आखाइ खोबना होगोन। बे समाव बिथाङा बे खामानिखौ मावनो हागोन। बेखौ बे थुलुंगानायनि गेजेरजों नैबे मंगलियाव इसोरनि आखाया मावनायखाय बे न'आ जाबाय। आरो खबरा होग्रा गैयाब्ला मा बुंदों? बे न'खौ लुनानैल' दोनब्ला जानाय नङा। जोङो बेयाव हाबनानै इसोरखौ खुलुमनो सिबिनो जोंनो लागै इसोरा थुलुंगा होनाय बायदि जोङो बेयाव हाब्लासो बे न'खौ बानायनायनि ओंथिया थागोन। नोंगौ नोंखौ हामबाय नोंनि गेदेर अननायजों दिनै जोङो नैबे दैफां खासिबारि बाप्टिस्ट गिर्जायाव जों साफ्रोमबो बे दैफां दखरानि 14 मण्डली जुथुमाफ्रा नोंखौ खुलुमनो सिबिनो जों गथायसे जादों। जों बेवहाय नोंनि हेफाजाब जों इसा खालामो। बेवहाय नोंनियाव गथायदों दानो फै जे व्यक्तिया नोंनि बे गोथार न'नि दरखं
juthuma kaya nang isazina yokara dinti nang ipudi masi sini isana nai hormoni isi sumaya kelmai hak sumaya sisi zina se bai zina dia sisi kamaya zina se bai dia sisi This is commentator from even early church ni 2nd century AD जायफोर church fatherफोर दङमोन गिर्जानि दैदेनगिरिफोर दङमोन बै समायनि 2nd century 3rd century नि बिसोरबो थिग सोर लिरनायमोन बिसोरबो बुंनो हायाखै दाबो बे बिजाबा सोर लिरनायमोन दाबो रावबो बेखौ थिग बुंनो हाया सोर लिरनायमोन गोबाङा बुङो पल गोबाङा बुङो बारनाबासबो लिरनाय गोबाङा बुंनो नागिरो लुकासआबो बेखौ लिरनाय आरो माखासेया क्लेमेन्ट होननाय सासे मानसिया लिरनाय होननानै माखासेया बुंनो नागिरो जियानो जाया मानो जोंहा बेखौ लानानै साननांगौ गैया थांनांगौ गैया नाथाय जाय लिरगिरिया बेखौ लिरदोंमोन बियो सासे इब्रि मानसिमोन बिराद इन्टेलिजेन्ट बिराद गियानि थिय'लजिकेलि बिराद इक्विप सासे लिरगिरिमोन जों बेखौ बुंनो हायो जाय लिरगिरिया माबाफोरजों मा बुंगोन इब्रि बै जिउनिफोरनि सिस्टेमखौ मोनथिजोबनाय सासे मानसिमोन जाय लिरगिरिया बेखौ लिरदोंमोन गोजाम मुगानि बाथ्राफोरखौ मोनथिजोबनाय बिनि सिस्टेमफोरखौ मोनथिजोबनाय सासे थिय'लजियान होनना बुंनांगोन बिथाङा थिय'लजि बिराद गिदिर सासे थिय'लजियान आरो बेखौ नायोब्ला पलानो लिरनाय मोनदां होननानै बुंनो हायो खारन उनथिं सासे मानसिनि नाम बिथाङा बुंदों बे जाबाय टिम'थिनि नाम लादों बे बिजाबाव